পৰিয়ালক আমি এনেকুৱা দুৰ্ঘটনা ঘটিলে 2 লাখ টকা আমি লগে লগে দিওঁ। गारिखौन सेस এই गारिखौन सेस जोंनि रिजाल्ट होदों अब्लाबो बिफाया मेघालयआव खैला खनियावसो खामानि मावगासिनो दङ। गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै मैया जाना थांनाय दे खारगुलि गुवाहाटीनि आरो बेयाव दैनि पाइप गावनानै गोबां सुबुंनि नखरा खहा जादों आरो खायसे सुबुङा जिउ गोमादोंब्ला आरो बेनि सायाव अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनो आरो जिउ गोमानाय सुबुं बा नखरनो 2 लाख रां होनाय फोसावो लोगोसे हेल्थ ट्रिटमेन्ट जायफोरा सोलेरनि खहा जादों। गेमनो पानी गोटे मानुर घर जयपुर मानुर घर सब बर्बाद भांगी बाइक उठी बाइक गुसी गल नालात बाइक गुसी गल नालागे गाड़ीखन शेष गेमन जी कन्स्ट्राक्शन ग्रुप टेक्निकली स्टाफखिनि ভাল কাৰণে এনে চোৱাব লাগে গতিকে এইখিনি যাতে পূৰ্বটো ঘটিছে বলে এটা ঘটনা কিন্তু আমি ডিজাস্টাৰ মেনেজমেন্টৰ ফলৰ পৰা মৃতকৰ পৰিয়ালক আমি এনেকুৱা দুৰ্ঘটনা ঘটিলে 2 লাখ টকা আমি লগে লগে দিওঁ। আজি তাৰিখত ভিতৰত তেখেতক 2 লাখ টকা পৰিয়ালটো কিছু হকা পাবৰ কাৰণে আমি দিম আৰু ইনজিয়ৰ্ড হৈ আমি 10,000 টকা দিওঁ যিসকলে দুখ পাইছে আৰু ইউটেনচিয়েলৰ কাৰণে আমি 22 ঘৰ মানুহক আমি 5,000 কৰি কাপোৰ কানি বাচন বৰ্তনৰ কাৰণে দিওঁ ইমিডিয়েট একাউণ্টটো দিবলৈ কৈছোঁ বেংক একাউণ্ট প্ৰতিটো পৰিয়ালক দিম আৰু খোৱা বোৱা যি শিবিৰ পাতিছে যিমান দিলে থাকে তেওঁলোকৰ ইতিমধ্যে আমাৰ ইয়াতে ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰজেক্ট অফিচাৰ লগতে আছে। लोगोसे गुबुन मोनसे खौराङा जादों लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्रा आरो बिथांनि नाजानायाव दिनैनि समाव गोबां सुबुङानो जायफोर सुबुङा गोसोम रां ब्लेक मानि लोगोसे डुप्लिकेट सना फाननाय फालांगि बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय खोथाखौ बिथाङा फोसावोमोन ससियेल मिडियायाव स बेनि उनावनो गोबां सुबुङा बिथांनियाव सारेन्डार खालामफैयो आरो बे मोजां खोथा गावबा गावनो सारेन्डार खालामनाया मानोना आरो बिथाङा फोसावो जुदि सारेन्डार खालामाबा नोंथांमोनखौ जुदि हमनो गोनां जायोब्ला आं गाज्रि थासारियाव हमना लाबगोन होननानै बिथाङा फोसावदो। बेनि उनाव गोबां सुबुङानो सारेन्डार खालामनायखौ लखिमपुर डिस्ट्रिक्टआव नुनो मोनबाय। गुबुन मोनसे खौराङा जादों साइन्स आर्ट्स इन्जिनियार बेफोरबायदि थासारिखौ लानानै जोंनि समाजनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव गोबां खोथा ओंखारदों। नोंथांमोना कास्टम बसुमतारी आदानि भिडिअखौ नायदोंब्ला नुनोबो मोनदों जानो हागौ बेफोरबायदि थासारिया जाय फरायसाया गावनि सिमांखौ लानानै सिमां बायदिनो जानानै थानो गोनां जानानै फैदों खायसे नखराव रां गैयिनि थाखाय एडमिसन लानो हायि दा बेफोरबायदियाव सोरबाफोर जुदि हेफाजाब होनो हायोब्ला हेफाजाब होनांगौ। स हेफाजाब होनायनि गोनांथि हेफाजाब दङब्ला सोरबाफोर हेफाजाब होग्रा सुबुं दङब्ला बेफोरबायदि थासारियाव हेफाजाब होनांगौ गावनि हारिनि फंबाय बिनानाव होननानै फिसाजोनि रिजाल्ट होदों अब्लाबो बिफाया मेघालयआव खैला खनियावसो खामानि मावगासिनो दङ। दा रसना मागरा बुंदों इन्जिनियार जानायनि गोसोमोन होननानै इन्जिनियार जानोब्ला साइन्स सिस्टेम फरायनो नांगौ 11 आरो 12 मास्ट बि कम्पालसरि अब्लासो नों इन्जिनियार जानो थाखाय एन्ट्रेन्स होनो हागोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा रसनाया इन्जिनियार जानो लुबैयोब्लाबो मा होनो नखरनि हालोदनि थाखाय बिथाङा आर्ट्सआव फरायनो सानबाय होननानै बुंदों। दा ओंखायनो जोङो रसना मागर बादि सासे गुन गोनां फरायसाखौ इन्जिनियार जुदि जानो लुबैदोंब्ला बेखौ जानो हानाय बेबादि जोंहा अनग्रा मानसि जोंहा गोबां दङ। दा ओंखायनो बिटिआर ओनसोलनि जोंनि गेदेमा बिथांमोनहा रसना मागरखौ सासे गुरखा नखरनिफ्राय बिथाङा बर' बिजों फरायदों रावबो फोरोङा मालासिनो बेयाव बियो गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि फरायनानै देग्लाय 2023 मायथाइयाव मेट्रिक पास जाबाय फार्स्ट डिभिजन मोनबाय। फाइनान्सियेल कन्डिशननि थाखाय बिफाया खैला खनियाव खामानि मावो सापर्ट होनो हानाय नङा होनदोंनो। दा बिथाङा आर्ट्सआव फरायनो होननानै बिथाङा थांखि लाबाय थादों बेखौ जों दुखु नांदों। ओंखायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेदेमा बिथांमोनहा जाहाथे अनो